Promote Boro long live. Rangira Nazari long live. Rangira Nazari long live. Promote Boro long live. Promote Boro long live. Sirangau UPPL Dolo Mulampa Gasi UPPL खौ मोजां मोननानै 160 UPPL आव हाबफैदों। दासान्दि बिटिआर ओनसोलाव बिसायख'थिनि बार बारदों। बिसायख'थि जायाखैबाबो मानोना गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सोलिफु सरकार सलायनाय UPPL दोलोआव गोबां सुबुंफोरा आखाइ गोरोबफैदों। ओनसोलनि सान्थि खौसेथि आरो समान जौगानि थाखाय जायखौ UPPL दोलो मुलाम्फा बेराफारसे गुबुन दोलोफोरनि खहा बुंनो हायो। दिनै 14 सिरांदुवार एबा 31 नं सिडली बियाबाव भारत भुटान सिमना हाथिसार ओनसोलनि 1 नं आइफवालि गामिनि गासै 60 BPF दोलोखौ मदद होबोनाय सुबुंफोरा UPPL दोलोआव आखाइ गोरोबफैदों। जायखौ रायजो सभानि सोद्रोमा रोन गोरा नार्जारि आरो दोलोनि मावथिफोरा गोसो गुदुङै बरायो। आरोबाव बे बियाबनिनो उत्तर सान्तिपुर गामिनि नेपालपारायाव गासै 100 सुबुंफोरा BPF दोलोनिफ्राय नागारना UPPL दोलोआव आखाइ गोरोबफैदों। जायखौ रायजो सभानि सोद्रोमा रोन गोरा नार्जारि MCLA माधव चन्द्र सेत्री आरो दोलोनि मावथिफोरा गोसो गोरबोजों बरायो। এতিয়া আমি এইটো নিৰ্বাচনৰ বতৰটো নহয় মানে আমি 1.5 বছৰ শাসনত থকাৰ পিছত যোৱা 17 বছৰত BPFৰ সময়ত BPFৰ 17 বছৰ শাসনত থকা সময়ত ৰাইজে কি পাইছে কি পোৱা নাই আৰু ৰাইজৰ বা নিজৰ এৰিয়াৰ কি ডেভেলপ হৈছে হোৱা নাই এইটো সব ৰাইজে দেখিছে। তো এইবাৰ কিন্তু 1.5 বছৰৰ ভিতৰত আমাৰ বিটিআৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত মানে বিভিন্ন ধৰণৰ আঁচনিবিলাক লগতে বিটিআৰৰ সকলো দিশত মানে আগবঢ়াই লৈ যোৱাৰ কাৰণে তেখেতে যি পৰিকল্পনা কৰিছে তাত এতিয়া ৰাইজে লাহে লাহে বুজিছে। লাহে লাহে বুজাৰ ফলত ৰাইজে এতিয়া অনুভৱ কৰিছে বা উপলব্ধি কৰিছে এতিয়া আমি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যে সৰকাৰটো চলি আছে আৰু এই সৰকাৰৰ লিডিং দলটো যি আছে মানে UPPL এই UPPL দলত মানে থাকি আমিও আমাৰ লগতে আমাৰ এৰিয়াৰ আমাৰ জনসাধাৰণৰ আৰু বিটিআৰৰ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিব লাগে বুলি এতিয়া ৰাইজে মানে আমাৰ দলত যোগদান কৰি আছে। थासारिया सोलायबाय जायखौ जों परिबर्तन होननानै बुंनाय जादोंमोन। दा UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा UPPL खौ दा मदद होगासिनो दङ। सानफा एफा जों गोदान मोनसे स्किम जोंनि बिटिआर सरकारा प्रमोद बर'नि दैदेननायाव बानायगासिनो दङ आरो बे स्किमफोरखौ रायजोनि खाथियाव लांनो नाजागासिनो दङ। गोबां मोजां स्किम होबाय। बेनि गेजेराव नों एडुकेशन डिपार्टमेन्टआव सुपार 50 बेखौ बयबो मिथिबाय जे सोलोंथाइनि सायाव मोजां अफिसारफोर दिहुननो थाखाय दिल्लीयाव कचिं होगासिनो दङ। बेनि अनगायै बहाय जोङो जे जायफोर आइजोफ्रा फिसा दखान होनानै जायो बिसोरखौ डाइरेक्ट फाइनान्शियल बेनिफिट होनो थाखाय 5,000 करि बिथांमोननो अलरेडि होनाय जाबाय। फरायसाफोरनो अनसुंथाइ होनाय जाबाय। बेराम फाहामनो थाखाय अनसुंथाइ जों बिटिआर सरकारा होनाय जाबाय। आरो दिनैहाय MGNरेगानि खामानि बेयो मोजाङै जागासिनो दङ। खामानि मावदों आरो फैसा मोनदों मानसिफ्रा। दिनैहाय हाउसिंनि खोथा PMJOYनि न'फ्रा दिनै फैगासिनो दङ आरो गासिबो न'फ्रा मोजाङै जाफुंगासिनो दङ। बेवहाय खुनु गोनो गोथो गैया, थगायनायबो गैया। मोजां थासारिजों दिनै रायजो राजाफ्रा जे बिटिआर सरकारनिफ्राय जिखिनि मोननांगौ बेखौ मोनगासिनो दङ। ओंखायनो रायजोफ्रा दिनै फुरथि जादों जे नंगौ सोलायनाया फैमारबाय आरो बे UPPL सरकारनि दैदेननायाव प्रमोद बर'नि दैदेननायाव जि सरकार जों बेखौनो मदद होलांनोसै होननानै दिनै रायजोफ्रा ओंखारबोदों। थिग बिदिनो दिनैबो 14 दुवार्सआव जे आइफवालिनि 1 नम्बर आइफवालिनि रायजो राजाफ्रा गोदो बहाय BPF जोंमोन खिन्थु दिनैहाय बिथांमोना बुजिनानै गासैबो बाथ्राखौ बुजिनानै दिनै न' फैबाय, लामा फैगासिनो दङ, दै लोंग्रानि बेबस्था बहाय फैगासिनो दङ। बेफोरखौ नुनानै जे थांनाय बोसोरावहाय BPF सरकारा दै लोंनायनि बेबस्था खालामनो हायाखै। बिसोर 15टा बोसोराव गंब्रैसोल' दै लोंग्रा बेबस्था खालामदों। जोङो दिनैहाय 1.5 बोसोरावहाय बुंनो थाङोबा 1 बोसोरावहाय 14टा दै लोंग्रा बहाय जोङो बेबस्था खालामना होनाय जाबाय। दा लामाया जागासिनो दं, न'आ फैगासिनो दं। बेफोरखौ नुनानै रायजोफ्रा दिनैहाय UPPL दोलोखौ मदद होनो फैदों। दिनै खोब मोजां बे गासै रायजो राजाफ्रा गामि सुददायैनो बेवहाय दिनै UPPL आव हाबफैदों। बेनि थाखाय आङो आइफवालिनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आङो साबायखर बावो।